दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन बोसोरनि बादि 18थि देग्लाय कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मेट्रिक आनजादनि बर' मिडियामनि टप 10 रिजाल्ट बेखौ सेलेकसन खालामनानै खालामनाय जायो। आरो देग्लाय 14 जन फरायसा फरायसुलिया बे जायगाखौ मासिखौ आवग्रिनो हादों। आरो खोब नोजोर होनो गोनां बाथ्राया जाहैबाय जे सा 6 स्टुडेन्ट माने मगर आरो राभा दास बेबायदि टाइटेलनि माने राभा कमिउनिटि आरो गर्खा कमिउनिटि आरो असमिया हारिनि बे फरायसा फरायसुलिया बर' मिडियाम फरायनानै फार्स्ट डिभिसन मोनदों। बिथांमोनखौबो जों दिनै बरायदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे गुन गोनां सोलोंथाइनि जि मावथांखि आरो दिनै गुन गोनां सोलोंथाइनि सोमावसारनाय बा जावरिखांनाय जि मोनसे जोङो अभिजान, बेनि गेजेरजों 2006 सनाव जों जेला टप 10 कमल कुमार ब्रह्म बिथांनि मुङै जोङो बान्था बावनो नागिरो, बै समाव बर' मिडियामनि फार्स्ट डिभिसनखौनो जोङो नागिरनानै मोनाखैमोन। मात्र 66 केन्डिडेटखौल' जों नागिरनानै मोनबाय, बेनि गेजेरावनो जों सेलेकसन खालामबाय। खिन्थु दिनै 3831 जन फरायसा फरायसुलिफ्रा बर' मिडियामाव फार्स्ट डिभिसन मोननो हादों। बेनि हाइस्ट पार्सेन्टेजआ 93 पइन्ट सामथिं आरो टप 10नि लवेस्टआ जाबाय 89। बै समाव 60, 65, 70, 75ल'मोन। दा बे कुवालिटिया बांदों, गथ' गथाया गावबो जोथोन लानानै फरायदों, गोसो होदों, गार्जेना जोथोन लादों, फोरोंगिरिया गोसो होनानै फोरोंदों। आरो जोंबो समाज आरो हारि नाङैनो माहारि दानायनि थाखाय माहारिनि सिनस्रि सोलोंथाइखौ बाद होनानै खुनु कारनाव सम्भब नङा। आरो बर' मिडियाम फरायनानै गोग्गो गुन गोनां सोलोंथाइ लानो हायो, सुबुं धोन जानो हायो, डाक्टर इन्जिनियार जानो हायो। बर' मिडियामनि सायाव आत्मबिस्वास आरो कनफिडेन्स गार्जेनफ्रा लाखिनांगौ। जिहेतु राष्ट्रिय शिक्षा नीतिया दिनै मेडिकेल आरो इन्जिनियारिं कलेज इउनिभार्सिटिनि इडुकेसनखौ कमप्लिटलि मादार टांआव हिन्दी मिडियाम जा, बेंगलि जा, माराठि जा, बर' मिडियाम, एसामिस मिडियामाव लाहोनायनि थाखाय कमप्लिट बेबस्थाखौ दिनै खालामनो नागिरबाय आरो बे अलरेडि स्टार्ट जाबाय। दा बेखायनो बर' मिडियामा क्लास 10सिम दङमोन, 11 जाबाय, फैगोन बोसोराव 12 जागोन। आरो आसामनि टप 10, टप 20खौ जिहेतु राष्ट्रिय शिक्षा नीतिनि आधारनि थाखाय बर्ड बा सेबाया दिनै खुंनायनिफ्राय बेखौ डिस्ट्रिक्ट आरो स्कुल लेभेलाव दैथायहरनो नागिरबाय। फैबाय थानाय समाव क्लास 12 जि फाइनाल आनजाद जागोन, साइन्स माने कमार्स आरो आर्ट्स बे मोनथाम स्ट्रिमनि स्टुडेन्टफोरखौ सेलेक्ट खालामनानै एबसुआ बरायनायनि थाखाय जोङो हाबाफारि लानो थाखाय जोङो थांखि आजावगोन सावरायनायनि गेजेरजों। आरो आं सानो बर' मिडियाम फरायनानै दिनै गोबां फरायसा फरायसुलिया जिउआव दिनै गावखौनो जाफुंसार महर मोनबाय। Doctor, engineer, civil servant, professor, teacher गुबुन गुबुन एंगोलाव। आरो मिडियामा फेक्टर नङा, केन्सार स्कुलानो जा, प्राइभेट स्कुलानो जा, सरकारि स्कुलानो जा, बर' मिडियामनि मोनथाम केटेगरि स्कुलाव जोंनि गथ' गथायफ्रा सोलोंथाइ लायो। बर' फरायसा फरायसुलिया इंराजि मिडियामावबो फरायो, एसामिस मिडियामावबो फरायो। आंहा जेबो बुंनो गोनां गैया, जों मिडियामनि बिरोधि नङा। खिन्थु जोंनि सार्थआ जाबाय बर' राव, बर' माहारि आरो बर' बिजों जुदि थांना थानांगौब्ला आरो माहारिबादा जुदि थांना थानांगौब्ला बर' बिजोंखौ जोङो फोथांनानै लाखिनांगोन, गावनि बिमानि रावजों मोजां सोलोंथाइ लानांगोन आरो बर' मिडियामाव फरायनानैनो मोजाङै इंलिस बुंनो हानाय, लिरनो हानाय, रायलायनो हानाय गासै बेबस्थाया दिनै जानानै फैबाय। आरो गुबुन मिडियामनि फरायसा फरायसुलिनिख्रुइ बर' फरायसा फरायसुलि, बर' मिडियामाव फरायनाय फरायसा फरायसुलिया बांसिन मोजाङै हिन्दी आरो इंलिस रायलायनाय आरो लिरनायखौ जोङो नुनो मोनो। दा बेखायनो जोंहा आत्मबिस्वास दङ जे कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाया 16,000 मेट्रिकआव जि एपियार जादोंमोन, 3,800आ कमल माने फार्स्ट डिभिसन, 6,800आ सेकेन्ड डिभिसन आरो माखासे थार्ड डिभिसन 13,000आ मोननो हादों। आरो बेनिनो माखासेया 2,300आ दिनै माने मा होनना बुङो बिथांमोना फेल जादों। फेलनि संखिया खम, बर' मिडियामनि पास पार्सेन्टेजआ 82%। आरो बेखायनो जों सानो जे BTR सुक्ति सान्ति फैनायनि उनाव चिरां जिल्लाया थांनाय बोसोराव आरो देग्लाय नैथि खेबनि थाखाय टप आसामाव रिजाल्ट। बाक्सा जिल्लायाबो एखे श्रेनियाव फैबाय आरो फैबाय थानाय समाव साबसिन हामसिन रिजाल्ट खालामनो हागोन। बर' फरायसा फरायसुलिनि जिउ दानाय, मोजां आरो गोग्गो सोलोंथाइ होनाय, सुबुं धोन दानाय, मोजां आखल आखु दानाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो मावथि बिबानगिरिनि दिनैनि बे समायखिरा। आरो जोङो फिन बर' हारिनि साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरखौ राफोद सुबुं धोन दानो थाखाय जोङो थैथां हाबा मावलांगोन। खारन सोलोंथाइयानो जोंनि मुल मन्त्र आरो सोलोंथाइखौ बिथा खालामनानै बर' हारि दानायनि बड'फानि आदर्शजों गेरेमसा हारि दानायनि सिमांखौ जोङो नुदों आरो बे सिमाङा मोगथाङाव जाफुंगोन होननानै जोंहा आत्मबिश्वास दङ। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानफारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानफारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानफारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानफारा। बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानफारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो political science, education, advance Assamese, advance Bodo, logic and philosophy, economics, geography, anthropology बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानफारायाव experience and qualified teachers, best education with affordable fees, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि बायदि। थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानफारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानफारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।